दा जोङो नैबे सरकचित हुक्कम हिहु जोङो बे केम्पेइनखौ लन्च खालामदोंमोन थांनाय डिसेम्बरनि 16 तारिखआव आरो बेखौ जों अल आसामनि बिभिन्न जायगायाव बिभिन्न जिल्लायाव बे प्रग्रामखौ लन्चिं खालामदोंमोन आरो जोङो बेखौ क'क्राझार इउनिभार्सिटिनि कनफारेन्स हलनिफ्राय जों बेखौ लन्चिं प्रग्रामखौ स्टार्ट खालामदोंमोन आरो बियो थाङै थाङै दिनै जोंहा जोबफैबाय आरो बे केम्पेइननि गेजेरजों जों गोबां स्कुल कलेजाव बेखौ सायख'नानै माखासे हटस्पट जायगाफ्राव सायख'नानै बे एवारनेस केम्पेइनखौ खालामनाय जादोंमोन आरो बेनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय गथ' उन्दैफोरखौ हाबा जानायखौ होबथानाय आरो पक्स' आयेननिफ्राय जे भिक्टिम जायोबा जों माबादि आयेननि साहायज्य होनो हायो बेफोरनि सायाव ओमफ्राय गोबां गथ'फोरनि बे इस्यु दं जेन'बा बिमा बिफा गैयैफ्रा जोंहा मिशन बादसालानि दारै स्पन्सरशिप स्किम बे स्कलारशिप बादि मोनो बेनि सायावबो जों एवारनेस खालामदों आरो राइट टु फ्रि एन्ड कम्पालसारि इडुकेसन एक्टनि सायाव आरो गोबां गथ'फोरनि सायाव आयेन दं जेनेबा जुवेनाइल जास्टिस केयार एन्ड प्रटेक्शन एक्ट बेफोरनि सायाव जोङो जायगा नायै जायगा बे जों माबा खालामनानै सेलेक्ट खालामनानै एवारनेस केम्पेइनखौ खालामनाय जादोंमोन दा ओमफ्राय आङो सासे डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिसनि अथ'रिटिनि जानानै आङो बे गथ'फोर होबथाग्रा आफाद क'क्राझार चाइल्ड प्रटेक्शन ससाइटि बिसोरजों हेल्प खालामदों दा जोंहाबो निजाबो बेहाय डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथ'रिटिया जोङो आसाम स्टेट लिगेल सार्भिस अथ'रिटिनि एक्टिभिटि केलेन्डार मथे जों निजा भाबियायै जों बेफोरनि सायाव एवारनेस लाबोयो जों बिदिनो एवारनेस खालामबोयो आरो जोंनाव मोनसे स्किम दं आसाम भिक्टिम कम्पेनसेसन स्किम 2012 बे स्किमा लन्च जादोंमोन दा बेनिफ्राय बेयाव जिकुनु भिक्टिम भुक्तभोगि मार्डार केसाव होन रेप केसाव होन बा माबा मोनसे बुलायनायावनो होन बेयाव भिक्टिमाइज जायोबा बे जोंनिफ्राय बे कम्पेनसेसन स्किमखौ मोननो हायो आरो बेयाव टेबोल दं जोंहा रेप केसाव बेसेबां मोनगोन गें रेपआव बेसेबां मोनगोन मार्डार केसाव बेसेबां इन्जुरियाव बेसेबां बे टेबोल मथेयै जोङो बेनि नेचार अफ इन्जुरि बा केसखौ नायनानै जोङो बे भिक्टिम कम्पेनसेसनखौ होनाय जायो आरो बे फान्डआ जोंहा नालसानिफ्राय डाइरेक्ट फैनाय जायो बेखौ सोब जिल्लायावनो डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथ'रिटियाव एप्लाइ खालामबा बेखौ इनकुइरि खालामनानै होनाय जायो आरो बिदिनो जोंहा थांनाय बोसोराव क'क्राझारा 1 कौटिनिबो बांसिन जों फान्ड मोनबोदोंमोन आरो बेखौ जों सिमोननो होजोबदों आरो देग्लाय जोंहा 86 लाखनि एसे बारा जोंहा फान्ड सफैदों दा बेखौ होयै नों दिनैसिमाव 56 लाखसो जों होनो हाबाय आरो दा माखासे दंबावो बेखौ जों प्रसेस खालामगासिनो दं आरो पक्स' आयेनाव मा पक्स' आयेना जाहैबाय बेयाव उन्दै गथ' 18 बोसोरनि गाहायसिन हिन्जाव बा हौवा बेखौ सेक्सुवेलि एबिउस खालामोबा बेनि सायाव बे आयेना नोजोर होयो आरो हौवायानो जा हिन्जावानो जा जिकुनु सेक्सुवेलि एबिउस बा रेप माबा खालामोबा बै जाय क्रिमिनेल बियो बे एक्टनि दारै पानिशमेन्ट मोनो आरो बेनि पानिशमेन्टफ्रा जाहैबाय 5 बोसोरनि खमै गैया जुदि बिदि फिजिकेल माबानि गाज्रि नोजोरजों नायनाय मानायबाबो बे 5 बोसोर जायो आरो रेप जायोबाथ' बे 10 निफ्राय 20 बोसोर आरो लाइफबो जानो हागौ आरो बेयाव बेल' नङा गथ'फोरनि गाज्रि भिडिअ बिदि माबानानै ससियेल मिडियाफ्राव सार्कुलेसन खालामबाबो बेफोरबो बे पक्स' आयेनाव गोलैयो आरो बिदिनो नै सुप्रिम कर्टआ मैयासो मोनसे अर्डार होदों बे पर्न'ग्राफिनि सायाव बेफोरनि सायावबो जों एवारनेस लाबोयो दा उन्दै बैसोआव हाबा जानाय चाइल्ड प्रटेक्शनाव माबायदि जोंनियाव बे चाइल्ड प्रटेक्शन ससाइटियाव माबायाव रिपर्ट फैनाय लोगो लोगो जोंहा मोनसे टीम दं चाइल्ड वेलफेयार कमिटि बिसिनि जोंहा मेम्बार दं चेयारपारसन दं
बे जोङो बिसोर रिसिउ खालामनानै बेखौ प्रटेक्ट खालामो आरो पानिशमेन्टबो दं नामा? पानिशमेन्टआ बेनिया 2 बोसोर जेल आरो 1 लाखसिम फाइन। बेयाव सोर सोर फाइन जागोन बा दायाव गोलैगोन होनोबा 1 नाम्बाराव बिमा बिफा हौवा जाय हाबा खालामगोन आरो बे हाबा होनायाव जायनाखि इनभल्भ थानाय गावबुरा बा गावबुरा हाबानि थिग खालामनायाव आरो बे हाबाखौ जाफुंसार होनायाव प्रिस्ट एबा माबा पुर'हित बा मन्दिरनि फुजारि बा बबेबा चार्चनि बे माबाफोर थायोबाबो बा मुस्लिमफोरनिया बे माबा थायो काजिफोर थायो बेफोरखौ गासिबो बे केसाव इनभल्भ जाजोबो आरो जायनाखि हाबा जागोन बेबो आरो नै दाख्लैसो मोनसे जाजमेन्ट होदों जायनाखि बिबाह भबन बेफोरबो बेयाव इनभल्भ जासिगोन आरो एबा जुदि बे गथ' उन्दैफोरखौ हाबा होनायाव बै बिबाह भबना पार्टिफोर खालामनो माबा खालामदोंबा प्रभाइड खालामदोंबा बेबो बे केसाव इनभल्भ जासिगोन आरो बे प्रहिबिसन अफ चाइल्ड मेरिजजोंनो पक्स' एक्टआबो कनभार्ट जाहैगोन खारन 18 बोसोरनि गाहायनि बे हाबा जायोबा हाबा जानाय लोगो लोगो बेजों बे फिजिकेल रिलेसन जासिगोन देहानि सोमोन्दो होमबानो बे लोगो लोगो बे पक्स' एक्टआव कनभार्ट जाहैगोन आरो बेनि ट्रायला साधारन कर्टआव जाया स्पेसियेल कर्टआवसो जायो बे ओमफ्राय गासिबो बोसोरनैबाबो दस्रा क्रिमिनेल केसफ्राव बे बेलेबेल जायो खिन्थु बे केसाव नन बेलेबेल